नोंखौ लाना साननो गारबाय आं, नोंखौ लाना साननो गारबाय आं माखौ सानबावनो नोंखौ लाना सुजुनाय सिमां दिनै बायफ्लेलांबायबा। आं दा हारसिङैनो गावखौ बावहाबलायनाय थासै, आं दा हारसिङैनो गावखौ बावहाबलायनाय थासै, जेराव नोंनि अनगा आं सुदा जानांबायबा। माथो खालामनो नों आंनिफ्राय आनज्रायलांबायबा। बेखौथ' नों सानबावलिया आं बोरै दं बै गारबोनाय बुब्लिफोराव सानैजों सम बारहोबोनायफोरखौ। सम सम गोसोआ खुद्रियो, सिमां मोगथां थाइनै मेगननि सेर सेर गेलेफैयो बै समनि रंगिना आबिर नोंजों आंजोंनि सावगारि। सिमां मोगथां सोदोब होफैयो नोंनि राव फाव आंजों साखाथियाव खायसो खालामफैबाय थायो। मिथिया मानोथाय नोंनि साया नागिर नागिर मेंग्लिबाय गोसो, नोंनि साया नागिर नागिर मेंग्लिबाय गोसो। गोसोआव दंमोन नोंखौ गावनि खालामनो, बेखौ लाना आरोबाव आं सानबावलिया। बेखौ आं खाफालनि लिरनायसो बुंगोन जेब्ला गोसो होनानैबो मोनासैब्ला। आरो आं बुंगोन आंनिफ्राय नोंखौ खोमाना लानाया एसेबां गोरोन्थि जानाय नङा होनना। आरो आं बुंगोन आंनिफ्राय नोंखौ खोमाना लानाया एसेबां गोरोन्थि जानाय नङा होनना। गोरोन्थिया बेसो नोंखौ गावनि खालामनो नाजानायासो।